बाक्सानि बागानपारानिफ्राय सासे सुबुंनि गोमानाय जाथाय। बाक्सा बागानपारा तालकुसि गामिनि 54 बोसोर बैसोनि दारगा बर'आ बहाबा गोमानानै दं। थांनाय 1 जुन खालारखालि सानजौफुनि 12:30 रिंगासोआव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन दारगा बर'आ। नाथाय दिनैसिम गावनि न'फारसे गिदिंनानै फैफिनाखै दारगा बर'आ। न'खरनि सुबुंफोरा खाथि खाला खुरमा बाहागिफोरनाव नागिरदोंमोनब्लाबो दिनैसिम दारगा बर'नि जेबो गुमुरखौ मोननो हायाखै। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय सुबुङा गावनि फिसाज्लाजों दावराव दावसि जादोंमोन होनना फोरमायो। बेनिखायनो सैनांनाय न'खरा सावगारियाव नुनाय दारगा बर'खौ बहाबाफोर नुसनबायब्ला हमना दोननानै 8135868970 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायो। खुसि एक नाम्बार तालकुसि आरो गोमानायनि गथ' फिसानि नामा दारगा बर' जोंनि भागिन जायो, जों न'निनो। ओमफ्राय आरो दायो दामाने एसे फिसालादो गायजा जाबाय जानानै थांबाय आरो खाथि खाला बहुद नागिरदो मोनाखै। दिनै 11 तारिख जाबाय इंराजि 1 तारिख खालि थांदों समबारनि। बेनिफ्राय थांनाया थिग 12ता 12:30 थांदों मानसिया न'निफ्राय। गाननायाबो बे निजिनि गाननायानो, गस्लायाबो बे निजिनि गाननायानो। खाथि खालि बिराद नागिरबाय मानसिखौ मोनाखै। आलासि उलासि सोंजोब्बाय जेरावबो गैया। पुलिसनाव दिनै जाहैदो। बेनिफ्राय हैनानै इयाव माबा खालामनानै दा जों मोननो लुगैदो आरो मानसिखौ जों मोननो लुगैदो। मानि थाखाय होनबा न'खराव सासे मानसि गोमायोब्ला बेसेबा दुखु। बिनि थाखाय जों मानसिखौ मोननो लुगैदो। दा रायजोफोराबो मबाइलाव नायनानै मानसिखौ नुयोब्ला लाना फैथोसै आरो मोननोब्ला बे फन नाम्बारखौनो जोंथ' फन नाम्बार होखाबाय बे नाम्बाराव फन खालामदो।